खुलुमबाय स्टुडियो दं आं राजीव बसुमतारी सा 200निबो बांसिन मंडल ट्रेनिं लानानै थानाय बिजाथिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नंगौ बे समाव बीटीसीनि गाहाय मावफुं सोद्रोमा थामहिनबा बीटीसीनि सीएम हाग्रामा महिलारी बिथाङा मोनसे गोख्रों थांखि लादों मंडल ट्रेनिं लानानै थानाय बिजाथिफोरनि थाखाय। गोलाव सम ओरैनो गोग्लैनानै थानाय एबा जिरायनानै थानाय मंडल ट्रेनिं लाग्रा बिजाथिफोरखौ थाबैनो सरकारि खामानियाव मुखुब खालामफिनगोन होननानै बे समाव खोथा होदों बीटीआरनि सीएम हाग्रामा महिलारी बिथाङा फोरमायदों अरायथा नङाब्लाबो टेम्परारि बायदि खामानियाव सोसनगोन मंडल ट्रेनिं लानाय बिजाथिफोरखौ होननानै बाथ्रा होदों बीटीसीनि सीएम हाग्रामा महिलारी बिथाङा। दानिया फैदो बिदिब्ला सा 200निबो बांसिन मंडल ट्रेनिं लानानै थानाय बिजाथिफोरखौ सरकारि खामानियाव माबोरै मुखुब खालामगोन आरो थाबैनो हानि पाट्टा राननायफ्राव माबायदि बिथांमोनखौ इनभल्व खालामनानै खामानि मावहोगोन बिथांनिफ्राय जों आबुङै खोनासंना लादोनि। माटिर पाट्टा दिया क्षेत्रत आमी जिमान रिटायार्ड पार्सन আছে এতিয়ালৈকে কিছুমানে বেমাৰ হৈ আছে কিছুমানে কাম কৰিব নোৱাৰা এনেকুৱা হৈছে পজিশনটো উইদিন বিটিসি আমি 29 জন ৰিটায়াৰ্ড মণ্ডল আৰু খানাংগ পাইছো ইয়াতকে আৰু আমি এতিয়া কি ভাবিছো যেটো মেন পাৱাৰ বা আমাৰ যেটো স্টাফ হেতু বহুত শৰ্টেজ মাটিৰ পাট্টা দিব লাগে যদি লাগে তেতিয়াহলে স্টাফৰ খুব প্ৰয়োজন সেই কাৰণে আমি 200 জনৰ অলপ বেছি হ'ব মণ্ডল ট্ৰেনিং দি পেলাই চাকৰি নোপোৱাকৈ আছে ইহঁতক আমি আপাতত টেম্পৰাৰিলি আমি এংগেজ কৰিম বুলি ভাবিছো মুঠতে বিফৰ ইলেকশ্যন এমএলএ ইলেকশ্যন ইয়াৰ আগে মাটিৰ পাট্টা দিয়া যেটো কাম হেতু আৰম্ভ হ'ব।